हेल' लोगोफोर, खुलुमबाय। गिबि गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ। आंनि बुंनो नागिरनाया बेनो आरोना, आङो दा नै कालार कारेक्टारनि सोमोन्दै एसे बुंनो नागिरदों आरोना। ओमफ्राय आङो गोरोंफोरनि थाखाय बुङाखै आरोना, रोङि मोनथियिफोरनि थाखायसो बुंदों। मोनथियिफोरा एसे मोनथिनानै ला। माने जोंनि गामि एरियानि मानसिफोरा बांसिन माने फाउन्डेसनखौल' फोननानै थायो, जेबो कालार कारेक्सनबो बानाया, माने जेबो प्राइमार साइमार बानाया। बेनि थाखाय आं बुंनो नागिरदों आरोना। जेनेबा मोखांखौथ' नोङो मेकाप फोननायनि सिगां फार्स्टआवनो क्लिन बानायनानै लानांगौ, माने क्लिन खालामनानै लानांगौ, सुनाय जेनेबा वाइप्सफोरजों हुगारनाय बेबायदि बानायनानै लानांगौ। बेनि उनाव ओमफ्राय मइस्चराइजार क्रिम फोननांगौ। ओमफ्राय क्रिमखौथ' मइस्चराइजार थानाय क्रिमखौ फोनथारनांगौ आरोना मेकाप फोनबाय थाग्राफोरा। ओमफ्राय बेनि उनाव प्राइमार फोनबाय। प्राइमारनि उनाव माने बे आङो कनसिलारनि, माने बेखौ कालार कारेक्टर कनसिलार बुङो। ओमफ्राय बेखौ मा मा एरियायाव फोनो, बेखौ आं बुंनो नागिरदों। बेखौ माने सोरनावबा मोखांफोराव गोसोम दाग थानाय, सोरनावबा बियो गोसोम गोसोम जायो, सोरनावबा माने नानेखा नङाबा सिथरनिफ्राय दाग थालांनाय, बेफोरबायदिखौ माने बेजों कारेक्सन बानायनानै लानांगौ ओरै एरियाफोराव। ओमफ्राय आंनाव दा मोखाङाव जेबो दाग गैया, बेनि थाखायनो आं दा देखायला आरोना, खोन्थाबायल'। ओमफ्राय बेखौ माने फाउन्डेसन फोननायनि सिगाङाव फोननांगौ आरोना। फाउन्डेसन फोननायनि सिगाङाव फोननानै ओमफ्राय फाउन्डेसनजों बेखौ एसे जे जे एरियायाव फोनदों, बेखौ एसे ओरै ब्लेन्डारजों बानायनानै लानांगौ। ब्लेन्डार नङाबाबो आखाइजोंबाबो जायो। ओमफ्राय बेखौ जाय जाय एरियायाव फोनदों, बेखौ बानायनानै लाग्रोनांगौ। बेनि उनावसो आरो फाउन्डेसनखौ होनांगौ आरो गासिबावबो। ओमफ्राय बेखिनियानो आरोना। माने आं बेखिनि बेखौल' बुंनो नागिरदों नालाय, माने गासै मेकापनि सोमोन्दै बुंनो नागिराखै, बेखिनियानो। ओमफ्राय माने जोंनि खाथि खालानिया खायसे खायसेया माने मोखांफोरावथ' बुहुद माने नानेखा थानाय गोनां दङ नालाय, ओमफ्राय फाउन्डेसन फोनबाबोथ' नानेखाखौ नुयोना, बेनि थाखायनो बेखौ सोंफैदोंमोन आरोना, मोनगोन ना मोना होननानै। ओमफ्राय आं दा लानानै फैबाय आरोना। बांद्राय हाइ कुवालिटिनि नङाब्लाबो माने एसे मोजाङानो आरोना। ओमफ्राय आरो दामनियाथ' आरो हाइ कुवालिटिनियाथ' आरो दामबो जायो। ओमफ्राय दाथ' दामबाथाय हायाना बांसिनानो, माने एसे नरमेल मानसिफोरा, बिदि एसे फाउन्डेसनल' फोननानै थानायफोरा बांद्राय माने दामनिखौ नागिरा आरोना। बेखायनो आङो एसे खम बेसेननिब्लाबो एसे मोजांखौ लाबोदों आरोना। ओमफ्राय जाय जायनो नांगौ, जाय जाय सोंदोंमोन, लांफैनो हासिगोन आरोना। बेखिनियानोसै, एसेनोसै।